हेलो गाइस गिबियावनो गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै आङो मोनसे अमृत उद्यान पार्कआव फैदों आरोना बे जाबाय हेंग्राबारि डिसि अफिस खाथियाव ओमफ्राय आंथ' बेहाय फैखांबायमोन बहुतबार खिन्थु आं एसे माने लाइक 6-7 फोराव फैयो ओमफ्राय मोनाखायो जेबो भिडिअ लानाय जायाखैमोन ओंखायनो माने आं दिनै एसे सानावनो फैनानै सान नङा माने इभिनिं आरोना बेलासे एसे सोरां बारां फैदों आरोना दिनै नोंथांमोननो एसे देखायनो होननानै ओमफ्राय जा हायो स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अमृत उद्यान गुवाहाटी पार्क गोदान दिनैसो आं सानाव फैदों आरोना बिनि सिगां आं फैखांखाबायमोन नोंथांमोननो आं देखायनोसै बेसेबां हायो नै बिबारफोरा बिराद मोजां मोजांथार नै जायगाफोरा बिराद मोजां बिजों मा थांदोंलाय ओरै फै ओरै शुटिं खालामसिनाय दा अ नै मालाय शुटिंआव फैदों दा जोंखौ बेहायनो लिंहरदों आरो एसे लेट जाबाय जोंना फैनाया बेहाय बे कमप्लिट जाथ'वाखै आरोना उनाव दै हेगारगोनदां बेहाय ओमफ्राय नै बिराद मोजां वाटार मेंबायबो नोहाय नै दसेनो नालाय शुटिं मारैहाय शुटिं खालामनायदों आयजोंसो आं गेलेग्रा गैयासै दङ गेलेग्रा बेयाव गल गला भिडिअ दाख्लै बानायनाय जों इयावबो आं मोजां इयावबो आंबो इयाव नांगौ जोंनो स्टेराव बिराद मानसि जादों दिनै बांसिन जादोंलै शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना रुको ले आजा आजा गिर गया रे ओरिजिनल लानाङा ओरिजिनल थांलायदो इखौहाय र' इहाय खोमाखाय मा खालामनो फैदों नों बेयाव गेलेनो फैदों बेहायनो Oh my God! Wow! गाइस आं नोंथांमोननो बिसोरखौ इन्ट्रडिउस खालामनो बावदों आरोना बे ब्राउन शार्ट गाननाया जाबाय आंनि लोगो मिहिर आंनि रुम खाथियावनो जों माने ज' थायो आरोना रुम खाथिखा जोंना ओमफ्राय बे गथ'आ जाबाय बे आंनि लोगो मिहिरनि बिब'नि फिसाला आरोना स' जों ज' फैबाय
गाइस हरजों आं मोजांखौनो लानो मोनला नेक्स्ट टाइम आरो मोजां फैबावनोसै दे आं सानाव Ôi Trinh 미친 놈아 어디 있어? Em boleh be? Thanks, buddy. Daddy, oi bridge chhatro le. Bridge, oi bridge ke jo. Bridge jo le. Guys, आं दुखु नांबाय हराव फैनानै भिडिअ खालामनो मोनासै मोजाङै माने दाख्लै हराव फैनायाव आं सानना लादोंमोन आरोना एबार सानाव फैगोन मोजां भिडिअ बानायगोन खिन्थु जायासै नेक्स्ट टाइम बेनो खालामदों बेनो बे पार्कजों मिथिलाय So guys, आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. Love you all. Take care. Bye bye.